BTCनि 40टा समष्टिखौ दखल खालामनानै मोनसे सरकार दानो थाखाय बारा बुरजा भटनि गोनांथि गैया। दा 6 एबा 7 लाख गासै 6-7 लाखसो भट मोनोबानो मोनसे सरकार दानो हायो। नाथाय दा UPPL नि आखायाव 8 निफ्राय 9 लाख भट दङ आरो जोङो सरकार दागोना रोखा। क'क्राझारावबो 12टा समष्टिनि गेजेराव 7 एबा 8 समष्टिया UPPL नि आखायाव फैगोन। चिराङाव 7टा समष्टि दङ, बेनि गेजेराव 5 एबा 6 समष्टिया UPPL नि आखायाव फैगोन। बाक्सायाव 11टा समष्टि दङ, 11, बेनि गेजेराव 6 एबा 7 समष्टिया UPPL नि आखायाव फैगोन। दा अदालगुरियाव दिनै फैनानै एबा दाखालिबो फैनानै आङो थांबाय, गासै 10 समष्टि दङ। 10 समष्टिनि गेजेराव 6 समष्टि, खमैब्लाबो 6 समष्टिया UPPL नि आखायाव फैगोन एबा मोनसे बाराबो जाबावनो हागौ। दा बे हिसाबै UPPL आ गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दं। नाथाय जों नुदों दिनै BTR जितु गोलाव सम बिथांमोना सासन खालामबाय, बे सासन खालामनायाव भटार्सफोरखौ बिथांमोननि फारसे बोलो थाखाय बायदिसिना रनक'फोरखौ बिथांमोना होदों। दासिमबो बायदिसिना जिनिसफोरखौ बिथांमोना राननानै होदों। मैयाबो डिमाकुसियाव सिलाइ मेसिन रानना होदों। बे बेलायाव मा बुङो? दा मानसिफ्रा सोलायनाय लुबैदों। जे आं मोनसे बिदिन्थि होनि, एग्जाम्पल, जे 1991 मायथाइयाव एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय सोलायनायनि थाखाय भट बिदोंमोन। बे समाव AGP गभर्नमेन्ट दंमोन, कंग्रेस दंमोन, PTC हान्जा दंमोन। बिसोरबो बे समाव थाखा राननाय, मुवा राननाय, लाबा होनाय, मानसिफोरखौ बायनाय बे राजखान्थिखौ खालामदोंमोन। नाथाय बबेबा समाव रायजो राजाया सोलायनायखौ गोनां होननानै सानो। सोलायनायनि थाखाय खनसे डिसिसन लायोबा रां रुफाजों रावबो बायजाया। स' 1991 मायथाइयावबो रावबो बायजायाखै। गिबि खेबनि थाखाय 9सा MLA देरहालांदों। 2001 मायथाइयावबो एबसुनि खावलायनायाव 10सा MLA देरहालांदों। बे समावबो गुबुन सरकार दंमोन दिसपुराव, बिथांमोना रां रुफानि खेला खालामदोंमोन, बायनो हायाखै। दिनै BPF आ निस्सय खालामगोन, सिलाइ मेसिन रानगोन, सेल्फ हेल्प ग्रुपनो पार्सनेल एकाउन्टआव 10,000 फैसा सोनानै हरनाय, बेनि मोनसे खोथा होदों बिथांमोना। आरो बेंक एकाउन्ट नाम्बार, पान कार्ड नाम्बार बिनाय खोनादों आङो। बेफोर रांफ्रा गरसेबो हाबनाय नङा। सिलाइ मेसिनफ्रा सिगाङावनो राननो गोनां सिलाइ मेसिनफोरखौ हयथ' दोनथुमना लानानै जाख्ल'दों, दा दिनै गंफा गंनै रानदों। बिदिजों दिनै सोलायनायनि जि मोनसे दोहौ फैबाय BTR गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय। आरो BTR गोरोबथाजों रांखान्थि जौगानायजों लोगोसे मोनसे हारि माहारिनि जेंनाफोर, जेरै बर' जेंना जोबस्रांनानै थांबाय। मोनसे जारिमिनारि गोरोबथा, बाहाय एनसारनायनि जारिमिन लोब्बा जानानै दङ। NDFBनि जारिमिना 35 years बा 34 years सोमावसारनायनि जारिमिन। दिनै मोनसे गोरोबथानि गेजेरजों मोनसे जाफुंसारनायनि जारिमिन दानांगौ। फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोरोबथायाव सहि होदों। दा बे समाव रायजो राजानि जि बिबेक, जे गोरबो, आरो बे रां रुफा एबा सिलाइ मेसिनजों रावबो बायजानाय नङा। BPF आ बेफोरखौ खालामनानै ओरैनो बिस्रा राहा गैला जेबो। जन समर्थन गैया बा गणभित्ति गैया, गोमालांजोब्बाय। कर्मीफ्रा खारजोब्बाय। सारा BTC ओनसोलाव दिनै बिराद बुरजा BPF कर्मीफ्रा UPPL आव जयेन जाबाय। आरो बिसोरो गोबां थगायनानै गोबां मानसिफोरखौ, NDFBनि केडार्सफोरखौ BPF फारसे लांदोंमोन। नाथाय मैया फ्राय 1,000सो NDFBनि जि सावरायग्रा हान्जा, बिथांमोननिफ्राय 1,000सो केडार्सफ्रा UPPL आव जयेन जादों। दा बेल' नङा, आदिबासिनिफ्राय जयेन जाबाय। आदिबासिनि गेजेराव मोनसे बारबाय दिनैहाय मुसलमान, राजबंशी, असमिया गासिबो UPPL आव जयेन जादों, गासिबो हारि माहारिनि मानसिफ्रा। ओंखायनो UPPL नि गभर्नमेन्ट दागोना रोखा, आरो बेखौनो गिनानै बिसोरो रां रुफाजों मानसिफोरनि गोसोखौ बायनो नाजादों। रायजो राजाफ्रा सांग्रां जाबाय। UPPL नि भलान्टियार्सफ्रा न'खर दं, दा गामि दं। रावबो हानाय नङा दादागिरि खालामनो। आगोलाव बिसोरो गोबां राहाजों भटखौ सिख'नानै देरहासार जादोंमोन। हाग्रामा महिलारिया गावखौनो गाव राजा होननानै सानदोंमोन BTC नि, आरो जाय मानसिया गावखौ राजा होननानै सानदों, गावनि हादोराव गाव जेननायखौलाय मालाथो सिखार खालामनो। बे थैनानै थांजासिम, जोबजासिम
गावखौनो राजा होननानैनो लाबाय थागोन बियो दा बे बाथ्राफ्रा जेबो नङा गाव गावनि मान सन्मान बेखौ बासायनो थांनानै बे बाथ्राखौ बुंदों आरो गावनि जे मावथिफोर BPFनि कर्मिफोर बिसोरनि गोसोआव गोसोनि बोलो सोनानै होनो थाखाय बे बाथ्राफोरखौ बुंदों नाथाय बियो 10 तारिख डिसेम्बराव इलेक्सन जागोन 12 तारिखआव जि रिजाल्ट ओंखारगोन आरो हाग्रामा महिलारिनि बे दाबिया चिरदिननि थाखाय हयतोबा जोबनानै थांगोन जे BPFआ गभर्नमेन्ट दानायनि जि दाबि बे दाबिखौ आरो कोनोदिन खालामनो हानाय नङा BJPनि दाबिया जेबो नङा BJPआ दिनै BTCआव गभर्नमेन्ट दाया बेखौ BJPआबो मिथिगौ BJPनि सर्बानन्द सन'वालाबो मिथिगौ हिमन्त बिश्व शर्माबो मिथिगौ रन्जित दासआबो मिथिगौ बेवहाय बिसोरो मोनसे बा मोननै सिट देरहानो हागौ नाथाय बिसोरो बे BTC इलेक्सनखौ BJPनि जि भट बेंक एबा रायजो राजानि सापर्ट बेसेबां दङ आरो बेखौ नायनायनि मोनसे एसेसमेन्ट हिसाबैसो बिसोरो बेखौ खालामदों आरो दानि रिजाल्टनि सायाव बेस खालामनानै बिसोरो एसेम्ब्लियाव बबे समस्थियाव केन्डिडेट होनांगौ होनाङा बेखौ डिसिसन लागोन बे हिसाबै BJPनि बे दाबिखौ लानानै जोंहा गिनांगौ बोथोरनि जानानै मेल खालामनो फैदों खैराबारिनि जि थासारि बेखौ जेरैबायदि आं रिपर्ट मोनबाय थादों जे UPPLनि केन्डिडेट बाबुल मोसाहारिया देरहासारनायनि लामायाव दंबाय थायो थांनाय 17 बोसोराव BPFनि केन्डिडेट लोमसाव दैमारिया जोबोद खामानि मावनायनि मोनसे खाबु मोनदोंमोनब्लाबो खैराबारि ओनसोलखौ डेभेलप खालामनायाव बिथाङा नांगौबादि खामानि मावनो हायाखै 17 बोसोराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि थाखा फैदों BTCआव बेनिफ्रायबो नांगौबादि बाहागो नांगौबादि जे मोनसे ग्रान्ट्स फाइनान्सियेल सेंसन खैराबारि ओनसोलनि थाखाय बिथाङा लाबोनो हायाखै दाबो खैराबारि टाउना 25 बोसोर आगोल जेरै दंमोन बेबायदिनो दङ बिनि सोलोंथाइनि थासारिफ्रा गाहाम नङा लामा सामाफ्राबो एसेबां जौगानो हायाखै दालांनि जेंना दङ आरो बयनिख्रुइ देरसिन जेंनाया जाहैबाय मानसिफोरनि रांखान्थि थासारिया गाहाम नङा दासिमबो गोरिब थाखोनि मानसिफ्रा बेवहाय गासैबो हारि माहारिनि गेजेराव गोबांथार दङ 17 बोसोराव BPFनि लोमसाव दैमारिया गासैबो पावारखौ मोनसेयावबो बेफोर खामानिखौ मावफुंनो हायैनि थाखायनो रायजो राजाफ्रा BPF हान्जाखौ जोगारनायखौ नुनो मोनदों गासै 40टा समस्ति BTCनि बेवबो UPPLनिनो मोनसे बार बारनायखौ नुनो मोनदों फासनै सेरफांनिफ्राय लानानै श्रीरामपुरसिम आङो गिदिंबाय आरो UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आबो गिदिंगासिनो दं बाइक रेलि एबा सुबुं गमानि गेजेरजों लाख लाख जि रायजो राजाफोर बिसोरनि जि मदद आरो UPPLनि फारसे फोथायनायखौ दिन्थिदों जेरैबादि बे हिसाबै फैगौ जे 7 तारिख डिसेम्बराव उदालगुरि आरो बाक्सायाव गिबि खोलोबनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं BTCनि बेवहाय गासै 21 समस्थियाव बिसायख'थिया जाग्रोगोन आरो बिनि गेजेराव दा UPPLआ खमैब्लाबो 15 समस्थियाव देरहासार जानायनि मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों गासै 35 लाखसो मानसिफोर थायो BTCआव एफा एनै खम एबा बारा जानो हागौ बेनि गेजेराव हयतोबा 25 लाखसो मानसिफ्रा भटार लिस्टआव नाम दङ आरो फैगौ BTCआव गोबां जाहोनाव गोबाङानो भट होनो हानाय नङा BTC इलेक्सनाव खहा जाया बरन्स दिनै BJP BPFनि जि नांलायलायनाय बे नांलायनाया मोनसे नाटक बादि जाबाय थादों जों बुजिनो हायाखै मानो नांलायदों मानो होननानै बुंबा BPFआ जुदि दिनैहाय गाव गावनि मान सन्मान दंमोनबा BJPखौ नागारनानै बिसोरो गारना फैनांसिगौमोन जों बेयाव थाला होननानै नाथाय बिसोर गारनो हाया दाबो चन्द्रन ब्रह्मआ बिनिनो मिनिस्टार रिहन दैमारिया मिनिस्टार प्रमिला रानिया मिनिस्टार आरो बिसोर फिल्डआव थांनानै नांलायफानानै मानसिफोरनि गेजेराव मोनसे गोरोन्थि साननायखौ लाबोनानै भट आदाय खालामनो नागिरदों नाथाय BPF आरो BJPनि बे नाजानाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा बयबो
फैगौ जे 7 तारिख डिसेम्बराव उदालगुरि आरो बाक्सायाव भट जागोन गोजोनैनो न'निफ्राय ओंखारलांनानै बयबो भट होनांगौ भटखौ होआब्लानो थानो नाङा मानो होनबा बे गणतन्त्रनि अधिकार आरो सोलायनाया बेसेबांबा गोबावनि उनाव फैयो आरो बे सोलायनायनि जे दाहारा जेला फैयो बेखौ रायजो राजाफ्रा जुदि थिग समावनो बुजिनानै नाजावनानै लानो रोङाबा गोबां गिदिर भुल जालाङो गोरोन्थि जालाङो दा बे सोलायनायनि दाहारखौ जों नाजावनांगौ UPPL जिहेतु माने जि BTR गोरोबथा बेखौ मावफुंनो थाखाय आखायाव लानानै आवगायबोदों जेला बेखौ मावफुंनायनि थाखाय खाबु होनांगौ होननानै आं खावलायो आरो रावजोंबो दावराव दावसि जानो नाङा आं बेखौबो खावलायो बयबो गणतान्त्रिक अधिकारखौ लानानैनो फैगौ 7 तारिख डिसेम्बराव भट होनांगौ लोगोसेयैनो जे प्रशासन আছে उदालगुरि डिस्ट्रिक्टर आरो भेरगाव साब डिभिजनार प्रशासनকো মই অনুৰোধ জনাইছোঁ নিৰাপত্তা প্ৰদান কৰিবই লাগিব আৰু ভয় ভাবুকি ধমকি এইবিলাক আজিও চলি আছে এইবিলাক ৰোধ কৰিব লাগে মানুহক নিৰ্ভয়ে যাতে ভোট দিব পাৰে তাৰ কাৰণে সকলো ধৰণৰ প্ৰশাসনিক ব্যৱস্থা ভোটৰ দিনাও ভোট চেণ্টাৰবিলাকক নিৰাপত্তা প্ৰদান কৰা ৰেগিং ৰোধ কৰা এইবিলাকৰ প্ৰক্ৰিয়া এতিয়াৰ পৰাই আৰম্ভ কৰি পেলাই যাতে সকলো ধৰণৰ ব্যৱস্থা লোৱা হয় তাৰ কাৰণে মই প্ৰশাসনক অনুৰোধ জনাইছোঁ।